야, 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 야. Hoptasi kiuni ese gerazana guna kia on type gerazana dong nama. Dauslah kena halade kikene. Jinai मोनसे खोथा बुजि मोनबाय आङो जेसेबां बोलो गोरा मानसिब्लाबो खि गोरा जाबा खिखौ सख'नो हाया बोलो होनानै नङाबा आं एसे बोलो गोरा मानसि एसे बोलो होथाब होथाब खिबाय खिबाबो खिखौनो थरसेबो सख'नो हायासै आं एसे बडि गोरा बोलो गोरा मानसि आङो बे थरसेखौनो बोलो होनानै सख'नो हायाखै आसरित जेसेबां बोलो गोराब्लाबो खि गोरा जाबा बोलो होनानैबो सख'नो हाया बे बाथ्राखौ दिनै बुजि मोनबाय आं बुजि मोनबाय है खिबाय थालां डाक्टरजोंनो खियारखौ जानो थांनांसिगोन बुक डाउनखौनो खनसे होनि र' खिफोरा एसे गुरै जागोन खोना आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुगैयो नानाय नोंनि नानाय नोंना बेरायग्लांनो लुगैयो आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लालालाय लुगैयो हामनो हागोन ना सार हामनो हागोन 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 हामनो हागोन इट कर'ना जादों नामा बाव गुजुदो माथो कर'ना जायाखैलै सार खिगोरा जादों खिगोरा जादों खिगोरा खिगोरा जादों खैदिनसो जाखो खिगोरा जानायालाय हप्तासेसो जाबाय सार खिया हप्तासे जाबाय खिगोरा जानाया ओइ देख मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि खिनो ओंखारनाय समाव खियाब्ला खिया गोरा जाखागोनखा समनि खामानिखौ समावनो मावाब्ला बे खामानिया गोरा जायो मावनो बेखायनो दा खिगोन मा खिगोन होननानै थाबाय थानाङा खिनो ओंखारबानो खिनांगौ खिनायाथ' खियो आं सार माने थाजिया थिया जाना होनानै खिया गोरा जाना होबाय नङाना दे जेबो नंला दे आं गरनैसो मुलि लिरना होनि बेखौ जाना हामाब्ला खिखौ एरख'जानांगोन नङाबा खिथुआ अन्थाइ जानोबो हागौ आयौ जेबो गिनांगौ बाथ्रा गैया मुलिखौ जाना नायग्रो बेजों खासियाब्लाथाय जों खिखौ एरख'नो हागोन दे जेबो टेनसन लानो बाथ्रा गैया दे जागोन दे सार ओरैनो खि एरख'जानायाव बेसेसो फैसा थांगोन फैसाया ओरैनो 1 लाखसो थांगोन खि एरख'नाय बाथ्राथ' 1 लाख औ 1 लाख बैसोआ थाङो खोन्दो खोन्दो इसोरा होफैदों सिख्ला बैसोखौ हाय डार्लिं मा दिनै नों आंजों उन्दुनो नामा आंखौ इदि बुंनो मावनि साहस मोनो नों हिखारि बोराय साला मा जादों बेबि हिखारि बोराय आंखौ माबा बया होनदों
मा होनदों नों? मा होनदों? मा होनदों? मा होननाय? आंखौ उन्दुफानो ना मा होनना बुंदों बियो? भिखारि बोराया। माथो गाज्रि बुंखो आंलाय? आं उन्दुग्रा बिसिनायाव जबाय थानायखाय आं सोंबाय आंनो उन्दुफानो नामा होननानै बियावनो दाय जाबाय। आंनि बिसिनायाव मानो जबाय थानांगौ होमबा? नों बुजि मोनाखै बेबि? बियो बेयाव सानफ्रोमबो उन्दुखायो। बेखायनो नोंखौ सोंदों बियो। फै बैजा जहैनि। बिनि बिसिनायाव जनाङा। थां आंनि बिसिनायाव जनाङा। आंहा उन्दुनांगौ। एकदम डिस्टार्ब होनो फैयो। मालायनि बिसिनायाव जना थाफैबाय थायो। आंहा उन्दुनांगौ। खि गोरा जानाया मा जाखो नोंना बेबि? खि गोरा जानाया ना दहाय डाक्टराव थांदोंमोन आं मुलि हरदो। बे मुलि जानानै हामाबा खिखौ एरख'जानांगोनो। ए नोंगा? खि गोरा जादो। भिखारि खिथानो